दे जे बर' हारिनि जे बर' हारिनि दे मा गामिनि थिंखो हावजारगुरि हावजार नोंसोर इ गामिनि मा नागापुर माने दैया बया गुसु गाइस आं इयावनो थब्ल'नोसै नोंथांमोना आंनि सेराव नुनो मोनगोन 1 2 3 आव स' नोंथांमोना नायलांबाय था 1 2 3 Oh shit! मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो हेल' गाइस हेल' नोंथांमोनखौ आरोबाव पार्ट 2 भिडिअआव बरायनाय जाबाय गाइस दा जोङो दोङो नागापुर ग्रीनलैंड हिमालया होइन তোর নামটো কি নাম সুজন বিশ্বাস ইয় আইছি আৰু তোৰ নামটো কি নাম মানিক সেন ওকে আৰু তোৰটো আকাশ বৈশ্য আৰু তোৰ নামটো কি নাম দয়ময় দাস ওকে তো গাইস মানে ইয়াव गासैखौबो लोगो मोनदों आरो ना माने नोंसोरखौ इसोरो इ जागानिनो तन्थ इ जागा र' होइन यार काखोद आरो न तो बिसोर जागानि गोजा आरो ना माने जोङो भिडिअ सिडिअ खालामनो फैनायखाय केमेरा फिटिं खालामनायखाय माने नायदो आरो ना गाइस दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथांमोननो मोजां मोजां जागा देखायगासिनो दोङो दे होमबा नायलांबाय था जय हेपि दा बर्तमान जोङो मोनसे जायगायाव दोङो दे हाजो सायाव गाइस ओमफ्राय इयाव माने मोनसे सिमा दोङो आरो ना माने इथिंखालि इन्डियानि ओमफ्राय इथिंखालि भुटाननि सिमा मोनसे हाजो दोङो आरो ना नैखिनियाव मोनसे अन्थाइ दोङो आरो ना इयाव स' नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुखादो जानांगौ माने इखौ बारनो हायै बायदिनियाव माबा बेरा होदो आरो ना ओमफ्राय इथिंखालि बारनो हाया आरो ना ओमफ्राय नैबे साइडथिंखालि जोंनि इन्डिया गोलैयो गाइस ओमफ्राय नैबे अन्थाइनि ओइ साइडथिंखालि पुरा माबा गोलैयो आरो ना भुटाननि सिमा आरो इखिनिया पुरा इखिनिया आरो ना भुटाननि सिमा ओ नोंथांमोना आंनि सिगाङाव नुनो मोनदों ग्रीन हिमालया प्राग आरो ना गाइस इयाव लिरदों अन्थाइखौ बरिया स्टाइलनि साजायनानै माने दा सान्दुं गोसा जादों नोंथांमोना सिनायनाय नङा आरो ना तो गाइस दा बर्तमान जोङो नै सिंगालया माने हाजो साइडथिंगालया एसे बेरायनो फैदोंमोन आरो ना ओमफ्राय बेरायनो फैनायावनो गासै नै ब्रमोना नैनि भलेन्टियार मोना माने फट' शुट खालामदों आरो ना इयाव दा बर्तमान ओइ हाय होनबाय नखौहाय माने गासैखौबो फट' थिखांना होदो आरो ना जोङो केमेरादो मोजांके ओमफ्राय जों इथिंगालया ससे थांनानै फैबाय ओमफ्राय दा इथिंगालया आरो हाजो सेराव थांनानै दुगैबावनोसै आरो ना स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था गाइस माने इसोर इयाव भलेन्टियार आरो ना दे माया मोनसे बुंदो माने दा बर्तमान जोङो माबा भलेन्टियार सोनाय जादों ओमफ्राय दा जों मोजाङै गाइड खालामनो हायाबा जों सासपेन्ड जानाय जागोन आरो ओमफ्राय मालाबा स्टार्टिं खालामदो बेखौ 26 निफ्राय स्टार्ट 26 निफ्राय जागोन आरो ना दिनै 25 अपेनिं खालामबाय बेनिखायनोथ' जोंनिया गारि सारि टिकेट लायाखै आरो ना फ्रियावनो सोबाय बया लाब जादों जों दिनै फैनानै फ्रेन्डसफोरबो दङ आरो हाजोथिंगाल थाबायनो फैदो आरो ना ओमफ्राय एफोर गासिबो हाजो गोजा आरो ना ओमफ्राय नैयाव बरिया इथिंबो लामा दोङो गोलाव खिन्थु जों इथिंगालि बारा थांला नै जोंनिया फाय मोसागोन दे मैसा ओमफ्राय इथिंगालि एन'का हिट आरो ना गाइस लामाया ओमफ्राय हाजोखौ नुदों ना इ हाजोलासि थांथ'ला मानो होनबा जों बया लिंदोंना खाम साम जाना फैयाखै ओमफ्राय थांथ'ला आरो ना इथिंगालि गामि दोङो जानो हानाय इथिं खुनु जों मिथियाना गामि दोङो मालाय इथिंगालि मा गामिनि इथिंखो हावजारगुरि नोंसोर इ गामिनि मा नागापुर बर' दङ नामा इथिं बर' दङ इथिं
मैदेर फैनायथिं बारा थाबायनाङा दे बगाजुलिनि सिख्लाफोर बगाजुलिनि सिख्लाफोरा मैदेर फैना मिथिखायो नै थिंगालै थ' गाइस जोङो दा बर्थमान दैयाव दुगैहैनोसै आरोना एबार दैयाव दुगैनानै पुरा दै सिंनि नाफोरखौ जोङो देखायजोबगोन दे नोंथांमोना नायलांबाय था गाइस थ' हेलौ गाइस हेलौ थ' फाइनालि आं दा नोंथांमोननोथ' गासैबो भिडिअखौनो देखायजोब्बाय ओमफ्राय बाराद्राय आङो भिडिअखौबो मोजां खिथिनो हादियासै गाइस मानो होनबा गोबां मानसि ओमफ्राय इदि गोदैनो माने जों आरो इउटुबाव भिडिअ बनायोना ओमफ्राय इसोरनि मानसिफोरा आरो जोंखौ लोगो मोननानै आरो बहुत रायलायबाय माबा माबि खालामबाय ओमफ्राय सोरबा फट'बो थिखांना होनांबाय जोंना आरो भाइया केमेरा लाबोदोंमोन ना बेनिखायनो जोंनिया टाइम स्पेन्ड खालामनो हादियासै आरोना ओमफ्राय गाज्रि मोननांला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायोबा नोंथांमोना गाज्रि मोननांला दे ब्रमोन ओमफ्राय दा जोङो नैथिंखालि जोङो दुगैनो फैनांदो ओमफ्राय दायो दुगैनोसै ओमफ्राय दुगैनानै बरा न'आव थांनोसै न'बा आरो टाइमा मोनाबा पुलिसफोरजों हमजागोन न' थ' गाइस जों माने दैमायाव दुगैनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय नै गासिबो ब्रमोना नुनानै फैजोब्बाय दे गासिबो हाय हाय होनना बुं औ माय गड ग्रिन हिमालयाव फैना बहुत मोजां नांदों आरोना आं ब्रमोनखौ लोगो मोनना बहुत हेपि जाबाय नंगौ ना ब्रमोन औ दे जय बर' हारिनि जय बर' हारिनि औ दे मा गाइस जों दुगै थांसै नायलायबाय था बाय बाय अके गाइस माने दुगैबाय थादो बया गोजानदो गाइस माने गस्ला स्ला सिजोमबाय एबार आङो दै सिङाव होनोसै खिन्थु गाइस दैया बया थले आरोना बया थले ओमफ्राय दा मा खालामनो उपाय गैया गाइस गोजांबाबो दुगैनो गोनां जाबाय नङा होमबा गाइस नोंथांमोना नायनो हागोन बेकग्राउन्डआव दैया माबायदि ओमफ्राय इथिंबो गालै माबायदि माने दैया बया गुसु गाइस आं इयावनो थब्ल'नोसै नोंथांमोना आंनि सेराव नुनो मोनगोन 1 2 3 आव स' नोंथांमोना नायलांबाय था 1 2 3 Oh shit! Wow! Hala guys, hala जानाय नंला. Oh my god! इखिनिया माने दैया थले आरोना गाइस स' भाई नमस्कार गाइस जाबाय जि खनसे दुगैबाय आरो दुगैला स' नोंथांमोना नेक्स्टआव खिथिगासिनो दोङो भिडिअखौ दे होमबा नैखौ फोजोबथ'नोसै आं गाय न' दे होमबा बाय बाय थ' बाय गोबां नायनो फैदो आरोना जोंखौ द' बिलिफां नायनो फैदों माने जोंखौ इथिंगालि नायनो फैदो आरोना मोसानायखौ माने जों इयाव मोसादोंमोन ना एसे थ' मोसानाय भिडिअखौ आं नोंथांमोना देखायगासिनो दोङो थ' नोंथांमोना नायलांबाय था होमबा थ' अके गाइस थ' फाइनालि दा बर्थमान जोङो साफा दुगैबाय ओमफ्राय दुगैनानै भिडिअ खालामबाय ओमफ्राय खालामनानै दा न'आव थांसै आरोना गोजांबायबो ग्लभ्स सस गानजोब्बाय साफानो ओमफ्राय द'जों फैबाय इथिंगालि फुरा गारि गोजामोन आरोना फुरा गारि गोजामोन ओमफ्राय दा गारि सालि गैला गासिबो न'आव थांजोब्बाय एबार जोंबो होलांनोसै जोंनिया लेट जाबाय एसे थांनाया ओमफ्राय मोनाबायबो थ' गाइस नैबे भिडिअआ माबायदि जाखो आंबो मिथिला मोजां जाखो ना गाज्रि जाखो गाइस थ' नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ मोजां नांदोंबा अननानै नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालाम ओमफ्राय लोगोफोरखौ साबस्क्राइब खालामनो होदो शेयार खालामनानै दे होमबा गाइस नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ गाइस